So hello my two family, welcome back to new video guys. Finally आरोबाव दिनै मोनसे new video लाना फैलायबाय। बे भिडियोआवबो जागोन माने कल रेकर्ड भाइरालानो आरोना। जेब्लानिफ्राय अनिलनि कल रेकर्ड भाइराल जादों आरोबाव मोनसे new कल रेकर्ड भाइराल जाबावदों माने बिखौ नोंसोर खोनासंबानो जाबाय आरो बेयाव बेसेबां ब्लेकमेल बानायदों नोंसोर बेखौबो खोनासंजोबनो लाबानो जाबाय। हेल' औ आं मा होननायखौ माबा खालायथाबनो औ बेखौनोथन आङो र' 4:30 होनदों दा आरो साइडआव नेनो हाया आङो खोमाय नोङो हाबा अबावथ' मोनना हरनांगौ आंलाय होनबालाय नों अबेनाव मा नों खिथाहोयो एखर बिराद बिदि खालामा नोङो आयु नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जेखन नोंनि मालाबा नोंनि बुरियानि मा मोनसे जाबाथाय एबार जेबा नों हराव थाबा थागोन नामा आङो आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं नों सोरनाव हरनो थाखाय मोननो बुंबाय था नोङो आंखौ बिखौ मा सोंदोंमोन आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार गसाइगावनि बाजार खिथा नोङो हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसोर सहाय बिदों आबौ होननानै मा केस नों मा गसाइगावनि मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलुबालु नङा नोंखौ आं गिलुबालुखौ जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो साख्रि मावलायलायनाया माने बिबायदि एथ'ग्राम बिदि रागा रागा जानांगौ बेरे मानो बेरे खालामनांगौ नोंलाय हे साख्रि मावनानै बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होनबालाय हरदो हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो मा मा होनदों नोंनि बुरायखौ डिसमिस खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो आंना बोराया मा मावदों आंनाबा बोराया मा मावदों मा मावदों नों जे आंखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बिदि खालायो नाङो आंखौ जेबो खालामदों बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामनो खोनाबाय नोङो गावनि आवाज गंसे फंबाय खोनाबाय नोङो आंखौ बिदि खालामा नोङो मा बिदि खालामनो बुंनाय नोङो आब' जे जायगायाव आंबो नों बिब' होननानै मानिबाय दे आंबो मानिबाय नों आंहा ओरैबायदि आंहा न'खरावहाय एक्सिडेन्ट जादों गारि एक्सिडेन्ट फैसा नांथारगौ आंना सार्भार डाउन दे अके आङो बुंबाय दे होमबालाय नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो जेखन आङो साख्रि मावा आंनि बोरायासो साख्रि मावो बोराया हरब्लासो आं हरनो हागोन ना नोंबो सासे साख्रि मावनानै माब्रै बेबायदि खोथाखौ होनो हाखो आं बुराया सोंग्रोनि मा सानाखै नोङो फार्स्टआवनो नों इमारजेन्सि खोथा होनहरबाय नालाय एखमबा समाव डिउटि गैयाना बेहाबो एखमबा समावहाय बिहरबानो हरखायो मोनखायो आं डिउटि गैया खोमा नंदों नोंहा नों जुदि नांथारगौ होनबाय नालाय आं नोंनावहाय दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरनानै दोन दे आंहा खगाबो गैया आङो जेनेबा नोंनि खोथा होननायावसो आं दा होनबाय मानो होनबा नोंहा जुदि जाथारदों गाराया नोंहा जादों दे नों बिहरबाय आंनाव हेल्प दे बिब' होननानै दे आंबो मानिबाय हरदे एकाउन्टआ दाथ' आं साख्रि मावा नों सासे साख्रि मावनानै नोंबो मिथिगौ बोरायासो साख्रि मावदों बोराया हरबासो आं मोनजायोना नों मा खालामनो हानो आंथ' आं नोंजों खुनु आं माबा खालामाखै गाज्रि खोथाबो होनाखै जेबो होनाखै आङो आं नोंखौ जेबो गाज्रि खोथाबो होनाखै माबो होनाखै आं फंबाय होननानै मानिदों बास खोनाबाय आंनि फिसा फंबाय थैनांगौबा नों मा जादों बेखौ नायो नोङो क'क्राझार ओनसोलाव थानो मोना नोङो जेरावबो थानो मोना नोङो खोनाबाय नोङो बेखौ नोङो साननाय क'क्राझाराव थानो मोना आरो मानि मामा जाखो नोंसोरलाय क'क्राझाराव मानि मामा जाखो क'क्राझाराव नाय राजिबबो सिनाया राजिब राजिब मामा मा जायगा नाराबारिनि ओमफ्राय मामा आब' फरमेलानि बिदानि फिसाला एकदम आंबो हरगासिनो नों हायो नायनि आङो खोनाबाय
मानो होनब्ला आं बुजिखागौब्रा मानो होनब्ला नङा इदिखा नों हायो आं हायो नायगोन इखौ आङो नों केस गेलेनो हायो आं गेलेनाय नायगोन आं गेलेया केस गेलेया आं दलदसो थागोन आं बेबायदि केस गेलेनाय माबा गेलेनायखौ आं माबाया नङा नों नुबा आङो नोंसोरो मानसि गिदिरनि खोथा ओमफ्राय खिन्थु आं केस गेलेया आङो न'खरनि जाम्बि थरलि फिसा सानै दं फिसा सानैखौ फोरोंनो टारगेट दं दा नोंसोरनो बुंहरदों जेनेबा दे हेल्प होलायनांगौ बर'जों बर' होनदों नों जेनेबा दे नोंहा नांगौ दे बिहरबाय दे आं बिहरबाय नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ दे ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार बिहरखांनानै जुदि आंनाव आखाइयाव फैसाया गैया दा बोरायनाव दङ बोरायासो साख्रि मावो नालाय एकाउन्टआथ' बेदि थाखायो नोंबो साख्रि मावनानै नोङो हिनजावनो होगोन नामा एकाउन्टखौ हो एकाउन्टखौ नों होगोन हो नों एकाउन्टखौ होगोन हिनजावनो नों हिनजावनो एकाउन्टखौ होगोन आरो दा बायदियावहाय हिनजावनो होगोन हो नों हिनजावनोबो एकाउन्टखौ होगोन आरो औ मा दानहरबाय गिनानै दानबाय साला आंहा ओरैबायदि प्रब्लेम जादों दे हेल' औ हो माबायावसो फैगोननो 4:30 आयु आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया आं गसाइगावनिसो होनखाबाय आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया मा जानो फन हरना नोङो गुमैनो नोंसोरनो फन हरना नोङो मा गोदाव सोराव मानसि बुंलाय र' मा र' होमबालाय नों आब' फुरमिलानि जाथिबा आब' फुरमिलानाव बिहरनो हायोना नङा मबाइला सुइस अफ होनना बुंगासिनो दंखौ आङो आब' फुरमिलाना सुइस अफ मबाइलानो फिसालाफोरनोलाय बिहामजोफोरनोलाय बिहामजोफोरा हाया दङ दा गावनि न'आवबो हाया दङ बिसोरो एसेबाव बिहरनो हायोना नोंबो गावनि आब'ना बुंदों नों मोनबानो जाबायथ' औब्रा आं हरनो हायोब्रा ओमफ्राय बिगुमैयानो हमाखै फनानो डिउटियावसो दङ इनो होब्रा बे लोगो खालामनाय ओंखायनो डिउटियावसो मबाइला गालांदों र' दा 4:30 फैगोन होनना बुंदों मानो मोगालांदों नोंलाय मा थगाय जाखो नोंलाय बै डिउटियाव बिसोरो मोनाथ' समायथे मानो मोना आं डिउटि मावा नामा आङो हाबा सोरनावबा सोंहरलाय नोङो डिउटि बिसोरनो डिउटिबा समायथे मबाइल लानो मोना सोर बुंदों आयु नंगौना नङा जाखोथाय सोर बुंदों नोंलाय माथो बे लोगोआहाय बुंहरदों डिउटियावसो थांदों होननानै दा 3:30 माबा 4:30 फैगोन होनना बुंदों दा खोन्थाना होगोन आं मा इमारजेन्सि नामबाय इमारजेन्सिया होमबा सासे फंबाय जानाय फैसा बिहरथ'बाय थादोंमोन माबादां होनना बुंबाय आं मा सासे फंबाय आयु हाबाब नोङो बिहरबाय ओइ आब' ओरैबायदि इमारजेन्सि जादों फैसा नांगौ होनना बुंहरबाय नोङो फैसा नांगौ होनना बुङाखै आङो हागोन नामा बुंदों हागोन नामा औ जायखिया हागोन नामा होनदों आरो नों हायाना मोनसे एकाउन्ट बिहरनो आङो होमबालाय र' नों गुमैनाव माबागोरनि एकाउन्ट नाम्बार नोंनाव बिहरबाय आं दा बुबाय थाबाय आङो हा मानो होनांगौ जाखो सोरनो नों नांगौ नालाय नों बिहरबाय जेखन दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरदो होनबाय आङो नोंगुमैनाव सोंहरसै ओमफ्राय आंनाव हरथोंसै आं नोंनो हरसै बेबायदि आरो दा हनै बोराया आंना डिउटियावसो थांदोंबा नोंगुमैया दाथ' आंनि आखायाव फैसा गैयाना दा औ ब्रा होमबा बेखौनोथ' बुंदों आङो मा होनो औ आं मा होननो बेखौ माबा खालायथाबनो औ बेखौनोथन आङो र' 4:30 होनदों दा 4:30 नेनो हाया आङो खोनाबाय नोङो हाबा अबावथ' मोनना हरनांगौ आंलाय होनबालाय आयु नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जेखन
आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसो सहाय बिदों आब' होननानै मा केसनो मा गसाइगावनि मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलु बालु नङा नोंखौ आं जेबो गिलु बालुखौ जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो साख्रि मावलायलायनाया मानो बिबायदि एथ'ग्राम बिदि रागा रागा जानांगौ हे साख्रि मावनानै बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होनबालाय हरदो हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो मा मा होनदों नोंनि बुरायखौ डिसमिस खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो आंना बोराया मा मावदों आंना बोराया मा मावदों मा मावदों नों जे आंखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बेबायदि खालायो आङो आंखौ जेबो खालामदों बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामनो खोनाबाय नोङो गावनि आवाज गंसे फंबाय आरो बे कल रेकर्ड भाइरेलखौ लानानै आदाया एनिथिं जे मा बुंखो बेखौ नोंसोरो खोनासंना लाबानो जाबाय आरो जेखौ बुंदों थारखौनो बुंदों आरो मोजांखौनो बुंदों आरोना नोंसोर बेखौ खोनासंना लाबानो जाबाय नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनानो मोनबाय बे जाहैबाय सासे आर्मिनि वाइफ आब' दाख्लैनिफ्रायनो फोरमायहरदों बिथांजोआ माने ओरैबायदि जादों घटनाया दाख्लै आंनो रेकर्डफोरखौ हरजोबखाबायमोन ओमफ्राय होथ'नांला फंबाय बर'जों बर' दे गोरोन्थियाव बिदि खालामहरबायबा बियो आं जेबो सानला जाबाय बिथांजोआ सासे बिमाबावसो फिसाफ्रानो जोंजों समान दङ दा बे खेथ्रआव मा जाखो बै मानसिया माने गावनि मानसि सोरबा एक्सिडेन्ट जादों होननानै फैसा बिहरबाय थादों बे आब'नाव फेसबुकआवहाय कन्टेक्ट लानानै माने आब' बिदि बिदि जादों फैसा नांगौ गावलायनो प्रमेला रानि ब्रह्म मेदामनि न'खरनि ओमफ्राय आङो इसिनावबो खबर लाहरजोब्बाय बिसिनि फेमिलिनाव प्रमेला रानि मेदाममोननियाव रावनिबो नङा थ' टटेलि ब्लेकमेल बिदि खालामनानै मा मोननो ब्रादार दा भिडिअखौ नायदोंब्ला नों हमजानोबो हागौ बा थाबैनो अबावथो खारखुमाबाय थानो नों जे फेसबुक इउज खालामदों बिनि थाखायबो नों हमजानो हागौ आरो माखासे डिटेल्सफोरनि थाखायबो दा बेबायदि ब्लेकमेल खालामहरनायजों लोगोसे आब'खौ मा हुमखि हरबावदों जाहैदों बै आब'खौ जुदि फैसाखौ हरा नेकेट बा लन्थं MMS बानायनानै इडिट खालामनानै हगारनानै होगोन नोंखौ बेबायदि दम होबाय थादों दा उफाय गैला बेखायनो आं बुंदों आब'खौ नों मा सानोसै मा एक्सन लानो सानो ओरैनोथ' बेफोरबायदिखौ गिनांगौबो आजिखालि इडिट बानायनानै हगारग्रा नोंखौ इडिट ना मा रावबो साननाय नङा फार्स्टआव नोंनो गाज्रिखासो होनगोन बेखायनो बेफोरनि सायावहाय हुसियार सांग्रां जानाया एक्सन लानाया गाहाम होननानै आं बुंदों दा बेबायदि जानानै दं आरोना रायजो राजा नोंथांमोननि बायदिब्ला बेफोरबायदि मानसिखौ हारिनि गेजेरावनो बिदि खालामनाय गावजों गावनो मा खालामनाया मा साननाया मोजां कमेन्ट होनो हागोन बेबायदि जाथाय लाभ इउ अल थ' बिदिबा नोंसोर मिथिखाबायानो जानांगौ माने मा बुंलांखो माने बे बाथ्राया गासैबो राइटआनो आरो बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय जोंनि बर' हारिफोरनो माने जास्टिस संनांथारगौ आरोना बेनिखायनो बेबायदि जालाबाय थानायफोरखौ माने जास्टिस लायोबासो माने मोजां जागोन आरोना बेनिखायनो थ' बुङो माने बेबायदि जाबाय थायोबालाय मा जाबावनो बेफोरनो आरो ओमफ्राय थ' गाइस माने दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आइ होप कि नोंसोरो दिनैनि भिडिअखौ एसेबाबो माने बुजिनानै मोनबाय जानांगौ बुजिना मोनबायबाथ' आरो मा खालामगासिनो नोंसोर दासिमालासे भिडिअखौ लाइक खालामाखै लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय आरो शेयारबो खालामना होथारबानो जाबाय आरोना